लाग्रायावसो बाव आइसो सालो जाबाय औ चलो खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसन थामखौ फिनखौ सोबरबावबाय सयमा जेबजेफाव वाननाय महरलान सोनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फरा जोबस्नाय लांजाबाय हानामाने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय साथामखौबो नायदो खावब्ला सिब्ला थथ' आरोना बदलेब स्कुटि लायाखै ओमफ्राय सिगां बुंखागोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिनि सिगांनि ब्लगसआवहाय मा होनो बिराद हायलाब हायलाब ओंखाम ओंख्रि संबायना माने बिथाङा जाहोनांगौनि खोथा दं नालाय बिथांनो ओंखायनो बिराद मिनि मिनि संबाय एबारना मिनि मिनि लायनायखौ नायदो आरोना टाइमाबो खयथासो जागौमोनथाय टाइम टेबोल गैला आरो खिन्थु सानसुनि बारबायमोन टाइमा बेखौल' मिथिगौ आङो बेलासिसो जाबायमोन आरोना ओमफ्राय माने स्कुटिजोंनो थांगौमोन जोङो खिन्थु थफ्लाया बिराद गिदिर जाबोगोन नालाय ओंखायनो बाबाखौ लायसै लायसै ना आफाखौ लायसै नोंहाथ' मबाइलावसो दं खोमा मबाइल दांनो मोनसिगोन प्रिपेयार गेलेनो मोनसिगोन नंगौ हामा बाबा एग्जामानो खाथि सफैगौ लिमिटनि आरो नायगोन आरोना लिमिटनि गेलेगोन दसे दसे बिदि मोना जै बिफा फैबाय बिफानि मबाइल बाबारे बाब आंनियावथ' जेबो गेम मोना आंहा ओरैनो स्ट'रानो फुल जालाबाय थाखायो भिडिअ खालामबायनानैनो ओंखायनो आरो इउटुबफोरखौ नायो दसे दसे खिन्थु गेम टेम बिदि गैया आरो आंनाव ना स्ट'र माबा इनस्टल खालामनो होआखै आङो गेमफोरखौहाय ओंखारबाय रिक्सानिफ्राय रेल गेट माने जा फिर माथो दिनै शुक्रबारावनो जोंनिफ्रायसो आगोल ट्रेना ओंखारबाय नामा माथो मानसिफोर लैहोर लैहोर ओंखारलाबायदों थ' थक थक मोनलायलायबाय आंहासो ओरैबायदि मारै ओरै ट्रेन खारग'सिगोन बायदि मोनलायलायबाय आरो आङो ना ओहै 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 नर्थ ओरै बाबा आयौ मानसिफोर ट्रेननिफ्राय ओंखारदों मा ट्रेन फैखो र' फन हरनि ओरै बाबा थ'लाय नंगौ नङा फन हरनि र' आयदै थांबायब्रा दानि ओरै मोनसे ओंखायनोथ' मानसिफ्रा ओंखारनायखौ नुवाखै नों बुरजा बुरजा मानसि बाबानि नङा जागोन बे फनथ' हरदोंमोन दहाय जों न'आव ओंखारहां जाबाथाय गरसेगाव मोनबाय नुदोंमोन नङादां बाबाया अबे जागोनलाय हाथायफ्रा जोंना लोमला गथ'फोरा लोमबाबो आंना लोमला बेस्रा पार्सेल लाबोनो जिरायनो फैदों आरोना थ' एसे लास्टावसो होनदों बाबाया बैजों आंबो मिथिया बाबाया बबे जराव दङ फाइनालि डिनार का फल खतम मेगना बोरैबा मोनलायलायोना मिसिमनो मालायलायो बे समावहाय थैदो बोरो बाबाया बे नङा बाबा आं फिसाफ्रा मेगनानो मिसिम रोंलायलांला अन्थाव बाथाव मेगनफ्रानो जिलांजोब्बाय र' आं फन खालामना दे बे जेबो नङा बे नङाबा नेक्स्टआव मोनफैखागोन जेबो नङा नर्थ आयो बे राजधानि एक्सप्रेससो ना बाबा नर्थ इस्टआवसो फैदों बाबाया बे बाबानि ट्रेन नङा आंबो माबाजोंनो गरमजोंनो माने मा ट्रेन बेखौ नायनो रोंला आरोना फिसाफोरजों लोगोसे मेगनानो जिफाजोब्बायसो आंनाबो बे नङाहाय बे नङा अन्थाव बाथाव बे नङा खोना दे बाबाया बै मोनसेजों फैगोन बे थांबानो मोनसे फैसिगोन दे जालाहाय टाइम टेबोलबो नायला आङो ट्रेननि लामाबो नायला बे लामाजों फैगोन रा बेजों फैगोन दे एसे नेबावनांगोन दे बे थांबाथाय फैनोसै अभार अफमानहाय आंनाबो सनाफोर बे फिसाफोरनि गरमावनो आंबो बावलायलाङो आरोना बाबाया ट्रेना बे नङा मोनसेयासो इदि सोंबाय थायो नालाय ओइनै फैगौ होननायानो आंबो नामखौ नायनो बावदों आरोना र' सना मासे ट्रेन फैबावगोन बेयाव गाखोखै बाबाया दे नुवाखै मादै सोंबाय थायो बे थांबाय दे एबार नेक्स्टआनो पाक्काखा बेनो पाक्काखा नेक्स्टआनो ट्रेना दा बायदिबा सफैखांबायमोन ओंखाम बोथिसे ज' मोनजायोमोन खिन्थु दा बे कुम्भनि मेला जागासिनो दङ ना बेयावनो बहुद थांलाय फैलाय भिर ट्रेना बिदिनो लेट जादों होनदों आरो बिफाया बिराद मानसि होनना बुंदों नाबा ओंखामखौ ज' मोनजायोमोन खिन्थु दा ओंखाम मोनजायासै जों जानानैसो फैग्रोबाय आरोना खयथा जाखो होनदों बाबा खरिया स्मार्ट वाचाव नायनानै खिथावदो 316 जालायलायबाय दाबो सफैया आरोना गामाखालिबा
एकथा ना 12:30 बेफोरावनो सफैयोमोन खोमाहाय बे नर्थ इस्टआ बावबाय आङो ओरै फै एसे खारला थाथोंसै है मानो थगायो मा गेलेथों एसे ट्रेन फैथ'खायाखै आङो एडभान्स इदि एसे नेफैनो मोनबा मोजां मोनो आरोना थाखि थुखि मोनबाथाय हांथो थोनो मोनफालाबायो आं ट्रेननिफ्राय ओंखारग्राजों ओमफ्राय जों सफैनायजों थांफिननांगौजों 2000 years later नै दासो वार्निं होदों नर्थ इस्ट होननाय खोनादां ओरै फैदो मा फैथानसै एबार फैथानसै एबार बेयाव गैयाबा गैखाला थांफिनसै बेयाव जागोन दे आनन्द बिहार टु कामाख्या बेनो बाबा बारा नायनाङा मेगन सायो सना नै बेहाबो गैला नै खामफ्ला सिमला जागासिनो दङ बोरो बिफाया बोरो बाबाया बहा गैलै बाबाया थिग थाक जायगायाव जिरायदोंथ' जोङो माबा पार्सेल लाग्रायावसो बाव लोगोबो दंमोन आरोना सासे थांबाय खमसे खम 20 मिनिटसो नेबाय खोमा जोङो 20 मिनिट 100 टाका मात्र बासिसे फैसाया मबाइलाव नाय रे आमार मबाइलाव सुइन दं गोदै गावासो साखाव जादों गोदै नामा आंगुर लानो अल' बेखाबं आंगुर जागोन दे जा ना फिर बाबुखौ लांसै मा न'आव गालाङा है गालांसै बाबुखौ गालांसै दे गालाङा लांगोन बाबाखौ मोनबाय आयौ रावलाय ओइ आयै सना बेनि एक्टिं ओइ माबा फोनना लादो दा खुयगोन र' फैदा जाबाय बाबाया लानो हाया बान बेखौ थिखांनो हाया फैदो आंथ' हाया फिसा गैयाबालाय हागौमोन फैसा खाखानोसै डाइरेक्ट जेबो लालि गैला आरोना बोरै थांखो लामायालाय गोदाव सोराव उरायलाबायखो जोंहाबो फैफालाबायबायसो नै ओरैसो दा लामायालाय खमबा बाबाया गाखोआबानो जायोमोन ना दे र' फिदिंगोरनो मा होनदों आयै दान्दिसेबो आनज्रायनो होला बाबाखौ लांलाथ' लांगोन ना लांला बाबा नों मानो गाखोआखै गाखोदो बाबाया मा बुस्थु बायहैनो नागिरदों खोमा नों मानो इदि बाबाखौ लांला नोंबो मानो आन्दा जानानै थायो हनै हामफ्ला सिमफ्ला जालायलांबाय मानसिया अबेथिं यावनो दे आइ एसे गोखै दङ खमला ना गोखै दङथ' एसे गोखै नामा एसे बे जेबो मिथिया गोदैबो जादों नामा बेगरखौ जाबा बिफां रज'योनो उदै सिङाव ओमफ्राय बबेथिं ओंखारबोगोन बिफाङा लामाया गार साया इसोरो बिदि मोननै थफ्लायाव अबाव स्कुटियाव जायगा थोनांगौ ना स्कुटियाव बाथाम खाबासो थोगौमोन बा देखायबायनो बिफान देखायबायानो बा दा कल खालामसिगोनलाय बे बिफानो मालाय बिदि दाइल खालामजालाय नामा दे दाइल खालामनानै ना नाम्बार ओंखारनानै आयु बाबानाव हरनो लाजिदों लेटथ' आरो लेटना बिफाथोना मेलानि माबा ट्रेनफ्रावबो बिदि बुरजा मानसि गाखोयो नामा माथो बारा नङामोनलाय
अह बिहाराव ओंखारबाय बिथिंलाय सोर फैबावनो बिथिंनिफ्राय दुगैखांनानै फैनायफ्रा फैबाय खोमा फुं मेलायाव पापफोर सुस्र'हैनांगौमोन गैया खाफालानो देनां 144 इयार्स उनावसो जाखांबा बोरै दुगैनांगौ जाखो आइसो सालो जाबाय औ हेलौ बोनो हायो हे बोनो हायोबा बोदो बा देबो ना नोंबो बोनोमोन नोंबो बोनोमोन ओमफ्राय माथो लाजिखो थांदो बिफाखौ लाजिनानै मा मोननांगौ नोंलाय थुदो था आयं नाया नै वाव मालाय नाया आयंना अबे बे आंनि मा बेलेग बायनो मालाय गावसोर सेलेक्ट खालामनानै लादों आरो माबाया मानजिबा गोथां जाथारो हौवाफोर बादि गाननांगौ जान्जिया आंनालाय बिदिनोखा मानजिबा होबाय थानांगौ इनि माइदि नायदों हारसा नङानो आदानि बाबासो ना आंनि बाबा दे आंनि बाबासो आयो आंनि बाबासो नो उल्था-बाल्था नोंनि बाबाखौ नानि ना बाबानि गामसा लांफै ना सनाना बाबानि गामसा लांफै आमा न लांफैदो बाबानि गामसायानो बेखौ हैनो होबा बागोन आयै आं हैगोन होनलायथारबाय थांदो हैदो आयै खारदिंथारबाय आयै होबाय बाबानो होबाय गामसाया है मानसि गियो इयारफना मोनसेल'सै नोंना माया बियो थांफादों हो लोगोफ्रा मानो लाफादों सानदों आरो नानि बोरै थांफाया नोंहासो मानो बाबाया लांफादोंनो नोंनिखौ नै निसानि गोसोखांबा नायनो नानिनिखौ माखौबावसोनो नै इखौ थांफ्लांदोंनो लोगोफ्रा आरो मानो लाफादों एथ' नायदो नै बिफानि मबाइलाव बाबा फैदो जाखो समाया पासथायाव टिउसन दङ फैदो बाबाया दुगैनो गोदो फै बाबाखौ फैदो बाबाया लेथासो फैदो नानि फैदो बडिगार्ड बादि नेबाय थासिगोन बियो बिफाखौ नायलाय फैदो हाबा फैदो सना फै दा दुगैखांबा फैखागोन बाबाया फैदो लोखि फैदो लाबो आं सुनो आं बुरजा लाबो सुनो आं लाबो सुनो फै नों जागोन फैदो मा ओइ नों मोजां मोनदों बाबा फैनायखौ मोजां मोनदों आबो सुनांगौसो लाबो आं सुगोन लाबो 4टा जानायजों न'आव सफैनायजों आरोना ओमफ्राय ट्रेनाव रुटि जाबोदों होनदों दा जुदि ओंखामखौ जानो होनोबा फुदुंना होनोसै गुदुं संना होनोसै ओंख्रियाथ' दंखायोआनोसै सिगांनिल'सो देखायखादों आरो मा ओंख्रिमोन अब्लाबो खनसे खिथाबावगोन आङो सबायजों नाजों ना बाथोन दुन्दिया गोरलैजों ओमफ्राय आलु मटर गाजर भाजा बेनोमोन जेबो हेभि गैया अमा टमाट' बिथाङा जाखायानो ओमफ्राय दा दोनथ'नोसै रेस्ट लानोसै अबाव रेस्ट मोनो नै खिथु आथायानो खारखाया अब्लाबो गोलावराय जागोन ब्लगसा नङा होमबा ओमफ्राय दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो नुखाबायना सफैबाय बिथाङा आंनि सेराव आरोना दा कयेकदिन आंना रुल्स आरि टाइम टेबोलफ्रा एसे चेन्ज जाथ'सिगोनलाय खामानि दामानियाबो चेन्ज जाथ'सिगोनलाय बिदिनो चेन्ज जाखायो ओमफ्राय दा दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय